बुहुमनि मोनसे जस गैयै थासारि ओरै बेराफारसे दावहा बेराफारसे बेफार फालांगि मोजां नङै बुहुमाव दा बिनि सायावनो एसे रायज्लायदिनि रायजोफोर दिनैनि टपिकआबो बेनो जागोन नोंथांमोनहा जुदि मोजां मोनो टपिकखौ नायजोबलांबानो जाबाय आरोखि दा टपिकआ इन्टारेस्टिं जागोन आरोखि दा बुहुमनि सबसे देरसिन जायनाखि मानसि दा डनाल्ड ट्राम्प आमेरिकानि प्रेसिडेन्ट दा बिथांनि जे अख्रामि बेराफारसे ओरै इराननि जे गाज्रि मोनसे थासारि जे मोनसे उफाय गैयै थासारि दा ओरैबादि बुहुमखौ माने मोनसे जस गैयै थासारियाव लाबोगासिनो दं आरोखि जायहा जों नों आं बयबो माने बुहुमाव जथ'नाखि साधारन मानसिफोर थांनानै दं दा बिसोरनि सायाव माने एसेब्लाबो डाइरेक्टलि नङाबाबो इनडाइरेक्टलि मोनसे जोंनि जिबनावहाय गोहोम गोग्लैगासिनो दं आरोखि दा जे आमेरिका जेसेबांनाखि इरानखौ प्रेसार होगासिनो दं नङा होमबा रायजोफोर दा बे मोननै हादोरनि गेजेराव रायलायनाया सम्भब जागोनखौ माने एसे गोलाव टाइम लागोन बादि जों नुहुरगासिनो दं मानो होननानै बुंबा इराना अलरेडि मोनथाम सार्थफोर होदोंमोन नङा होमबा रायजोफोर दा बे मोनथाम सार्थनि गेजेराव जायनाखि इउरेनियाम इनरिचमेन्ट खालामनो मोननायनि जे बाथ्रा दा बेखौ कमप्लिट मोनसे आमेरिकाया खालामनो मोना होननायनि मोनसे बाथ्राखौ जों नुगासिनो दं आरोखि दा जे बुस्थुखौ इराना बाथ्रा होदोंमोन दा बेखौनो मोनसे उइक पइन्ट नुनानैहाय आमेरिकाया मोनसे गोख्रों मोनसे पजिसन लानायखौ जों नुदों आरोखि दा इराननि जे बाथ्रा बुंनाय मोनथाम सार्थ आमेरिका आरो हरमुज दै लामा दा बिनि सायावनो सिगां रायलायगोन नांगौबा इउरेनियाम जे निउक्लियार पावारनि जे रायलायनांगौ बेखौ उनाव रायलायगोन होननाय दा बेखौ नोजोर बोनानै आमेरिकाया जे आमेरिकानि जे पलिसि आर्मिफोरखौ बोखारनाय डिफेन्सखौ बोखारनाय ओमफ्राय ओरै दै लामाखौ जेनेबा मोननै साइडजोंबो मिलायनानै मोजां मोनसे थासारियाव लाबोनाय दा बेखौ नोजोर होआलासिनो बांसिन बिसोरो डाइरेक्ट निउक्लियार पावारनि माबायावसो बांसिन फकास खालामबाय आरोखि दा जायनि जाउनाव दा मोननै हादोरनि गेजेराव माने मोनसे मिला मिसा जे जानांगौ सावरायनांगौ बेयावनो मोनसे मिलायनाय फैनो हायाखै आरोखि ओरै बेराफारसे हादोरजों हादोर जे बेरायनानै बुहुमनि जथुम्मानि जे गोनां गोनां हादोरफ्राव थांनानै बेरायनानै रायलायनानै जे सलुसन नागिरगासिनो दं इराननिफ्रायबो ओरैहाय रासियाव थांनायखौ जों नुदों बेराफारसे खाथि खालानि रायजोफ्राव माखासे हादोरजों हाजों रायलायनाय माब्रैबा बे दावहा बेखौ जों बोखारनो हायो बा मोनसे सिर' सिथाय दोनथ'नो हायो बिनि सायाव सावरायनायखौ जों नुगासिनो दं नङा होमबा रायजोफोर दा ओरैहाय मैयानि बाथ्रा आरोखि बियो आमेरिका आरो माबाजोंहाय रासियाजों माने डनाल्ड ट्राम्प आरो पुटिनजों एखे 90 मिनिटनि जे फनाव रायलायनाय बेखौबो जों ससियेल मिडियायाव जों नुदों आरोखि दा बेहाय अनेक खोथा रायलायदों जानो हागौ मानो होनोबा बिसोर सानैबो मानसिया बुहुमनि सबसे गिदिरसिन लिडारफोर नङा होमबा जों बयबो मिथिगौ बिसोरखौ दा बिसोर माने ओरैहाय बेराफारसे रासिया आरो इउक्रेनजों जानाय दावहा बेखौ माने माब्रैहाय फोजोबनो हायो आरो ओरै बेराफारसे इरान आरो आमेरिकाजों जानाय जे दावहा बेखौ माब्रै फोजोबनो हायो बिनि सायावबो बिसोर डिसकास खालामदों जानो हागौ दा बेफोरखौ गासिबो नायो सालिजारि खालामनानै जुदि जों नायोब्ला मोनसे बिराद गोबाव रायलायनायखौ जों नुनो मोन्दों आरोखि दा बिनि गेजेरावहाय जे रासियानि प्रेसिडेन्ट पुटिन बिथाङाबो जे आमेरिकाजों आरो इरानजों जानाय दावहा बियो थाबैनो जोबनांगौ होननानै बाथ्रा बुंनायखौबो जों नुनो मोन्दों आरो ओरै बेराफारसे इराननो जथ' हेल्प नांगौ दा बिदि माने बाथ्रा बुंनायखौबो जों ससियेल मिडियायाव नुनो मोन्दों दा बिसिबां मा जायो फैबाय थानाय समाव जों बेखौ नेनानै थानानै नायनांसिगोनलाय आरोखि नङा होमबा रायजोफोर दा बे बुस्थुआ दा ओरैबादि जानानै दं दा बुहुमनि जथ' माने बेफार फालांगि जे नर्माल थासारियाव थानांगौमोन सरासनस्रा मोनसे जिबनाव मोनसे फैनांगौमोन दा बे बुस्थुआनो ओरैबो जाया जानानै जों साफ्रोमबो पाब्लिकनि जिबनावहाय जायनाखि जों मिडिल क्लास फेमिलि दा बिनि सायाव बांसिन गोहोम गोग्लैनायखौ जों नुनो मोनो आरोखि जायनि जाउनाव दा जे थाव गोथांनि दामा 120 पार बेरेल डलार बिदि थांनायखौ जों माने नुगासिनो दं आरोखि दा थारैनो जुदि बिदि
दावखोलांबाय थायोबा थारैनो नोङो थाव गेस बेफोरनि दामा बारायगोन मुवा बेसादनि दामा बे बारायजोबगोन आल्टिमेटलि जों साधारन मानसिनि जिबनावहाय गोहोमा गोग्लैगोन आरोखि दा गेस जिहेतु दा बेखौबो जों मासावबो मोननो थांनो नागिरला आरोखि दानि समाव आरोखि ओरैबायदि क्राइसिस जानो थांगासिनो दं आरोखि दा बेफोरखौनो जुदि नोजोर बोयोब्ला थारैनो बुहुमनि मोनसे थासारिया एखे मोनसे जस गैयै मोनसे जानानै दं आरोखि थाबथाजोबनानै दं आरोखि दा बेफोरखौ जों माब्रै समाधान खालामनो दा बेफोर माने गिदिर गिदिर जायनाखि हादोरफोरनि जे प्रेसिडेन्ट दा बिसोर माने मा माबाजोंहाय लाङो बबे दिगजों लाङो सावरायनानै माला समाधान लाबोयो जों दा बेखौ समजों लोगोसे नेना थानांसिगोन नङा होमबा रायजोफोर दा दिनैनि टपिकआ बेनोमोन रायजोफोर नोंथांमोनहा जुदि इन्ट्रेस्टेड मोनदों मोनसे थाम्स आप होदो गोजोन्थों रायजोफोर